जोंथ' मोनदों आन्दलन बांगाल आन्दलन जादोंमोन दावराव जादोंमोन बे समावथ' गोबां प्रब्लेम मोनदों आरो बेवहाय जोंबो न'खर खाथिनिफ्रा दैज्लां समावनि खोथा बे समाव मोजां उन्दुनो मोनाखै मोजां थासारि मोनाखै बांगालफोराबो मोनाखै जोंबो मोनाखै बे जायगायाव दावराव जादोंमोन जोंबो बांगालखौ फोरि दावरावआवबो जोंबो थांफानो गोनां जादोंमोन बेखौथ' सैथो खोथा खिन्थु आथिखालावहाय आरो क'क्राझारावबो जादोंमोन बिदिनो एसे गावला गावसि जादोंमोन माने बांगालफोरजोंहाय बिदि बेलायावहाय माने आबादारिफ्रा गोबां खस्थ' मोनदों आरो मोजाङै आबाद दैखांनो हायाखै खिन्थु दायो जोङो नैबे 5 बोसोर जायाखै दिसुन अब्लाबो 4 बोसोर खावसेयावहाय जों माने बन्द'आ मा बुस्थु बेखौ जों दा मिथिला जोंनि गथ' गथायाथ' मिथिस्रानाय नंला दायो बन्द' माने कि बाबासो होनगोन दायो बुंनो माने दायो बुंनो थाङोब्ला माने गोबां माने आबादारिफ्रा खुनु बन्द' मोनाखै गोसोबायदि जों बेफार खालामनो मोनदों आरो जेबो जों प्रब्लेम मोनाखै माने बेखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना बयबो मिथिगौ बन्द' दिनैसिम बिटिसि कड जानाय लोगो लोगो बन्द'आ माबायदि बुस्थु रावबो स्टुडेन्ट बुंनो हाया रावबो बेफारि बुंनो हाया रावबो बुंनो हाया आरो बिन्दास हर दिहर जों बेफार खालामनो हायो थांलाय फैलाय खालामनो हायो बेखौ जों मोनदों आगोलाव माने मोनायाव थाबाय 6टा बाजाबानो बन्द' बेखौ जों नुयोमोन माने